हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'आ जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दा गोबांथार कमेन्ट्सबो खालामदों आंबो टाइम मोनाखैमोन बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोदान साख्रि लोगोसे एमटीएस आरो लोगोसे सिविल डिफेन्स पुलिसाव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन आरो बे अफिशियेल नटिसआ बबेनिफ्राय फैदों जों ए टु जेड अफिशियेल नटिस नायगोन बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन आरो जायफ्रा नोंथांमोना बिटिआर टेट होदोंमोन दिनै नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन आरो गाबोन एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागोन दा बे भेकेन्सिया फैदों अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैदों स्टाफ सिलेक्शन कमिसननिफ्राय फैदों आरो बेयाव अफिशियेल नटिस नायनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन एडमिट मोनगोन लोगोसे सिलेबासबो मोनगोन आरो रिजाल्ट नायनोबा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन स' बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम दा जोङो अफिशियेल नटिसखौ नायनोसै बेयाव दङ अफिशियेल नटिसखौ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिस गोबां अखा हागासिनो दङ बेखायनो बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलादा खोनागोन नोंथांमोना बिनि अनलाइना जागायबाय दे स' जागायगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 9 सेप्टेम्बर दे बिनिफ्राय एग्जामा जागोन 10 नभेम्बराव आरो लोगोसे फिजिकेल टेस्टआ जागोन 26 नभेम्बराव माने थाबनो जागोन बिनि रिलिया आरो बे रिलिया अरुणाचलाव जागोन नोंथांमोना थांनानै बेयाव नोंथांमोना मोनगोन आरो एग्जाम सेन्टारा नोंथांमोना गोसोबादि सेलेक्ट खालामनो हागोन जेब्ला अनलाइनाव थाङो जेरै बमजिला टावां इटानगर नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन अके दा बिनि सायाव अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना नायनो दाबाव दा जोंनि आसामनि एसटिफ्रा इउआरआवसो एप्लाइ खालामनांगोन जों एसटि खथा मोननाय नङा माने जोङो आनरिजार्भ जाहैगोन अरुणाचलनि थाखाय नाथाय गावसोरना अरुणाचल प्रदेशनि एसटि थाखागोन बेयाव बिथांमोना खालामनांगोन बेखायनो जोंहा मा खालामनांगोन इउआरआव खालामनांगोन दा फार्स्टनि पस्टआ फरेस्ट गार्ड दङ नोंथांमोना 17 भेकेन्सिस मोनदों बेखौ नायबानो जाबाय नै थ' बेखौ नाय एनसेलारि दङ बेखौ नायबानो जाबाय देन फायारमेन दङ बेखौबो नोंथांमोना 7 भेकेन्सि मोनदों अके स' बेखौ नोंथांमोना मोजां स्क्रिनशट खालामना ला एबा पिडिएफ फाइलाबो दङ डिसक्रिप्सनाव चेक खालाम कनस्टेबल दङ बेनिफ्राय कनस्टेबल दङ आरोबाव कनस्टेबल दङ माने गोबां रोखोमनि कनस्टेबल दङ बेखौ नोंथांमोना नायदो अके देन लेडि कनस्टेबल दङ एबा हिन्जावफोरनिबो दङ 3 दङ पस्टआ बेनिफ्राय लेफ्ट एटेन्डेन्टबो दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय माखासे सेलारि बेनिफ्राय डिपार्टमेन्ट दङ माने स्टाफ सिलेक्शन कमिसननि आन्डाराव एग्जाम कन्डाक्ट जागोन नालाय बेखायनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव माने साख्रि मोनगोन आरो अके एमटिएस दङ नै एमटिएसआ गोबां रोखोमनि एमटिएस दङ सेलारि दङ बेनिफ्राय डिपार्टमेन्ट दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो स' दायो जों अभारअल भेकेन्सि नायबा 452 बिनि गेजेराव एसटि बेनिफ्राय आनरिजार्भ दङ नै जोंनि आनरिजार्भआ 78 एसटिआ 267 बाट जों मिथिखाबाय जे जोङो बेयाव एसटि जाया जोङो आनरिजार्भआव एप्लाइ खालामनांगौ जायो अके आसामनिया दा बेखायनो जाय नोंथांमोना पिडब्लिउडि दङ एप्लाइ खालामनो हागोन जुदि खालामनो गोसो दङबा नाथाय पस्टआ खम दा सिलेक्शन प्रसेस फरेस्ट गार्डआव नायोब्ला नोंथांमोननि फरायनाया मा क्लास 10 पास खालामनांगोन मिनिमाम क्लास 10 पास अके सिम्पल 10 पासआनो जागोन जेबो डिप्ल'मा नाङा आरो हाइटखौ नायोबा आनरिजार्भआव नोंथांमोना मा खालामनांगोन 163 सेन्टिमिटार हौवाफोरा जानांगोन आरो हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार बेयाव जानांगोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे स्क्रिनशट खालामना लायो जुदि गोसो दङबा एप्लाइ खालामबानो जाबाय सेस्टा हौवाफोरखौबो नायगोन हिन्जावफोरखौबो नायगोन अरुणाचलना बेनो जाबाय हौवाफोरा जानांगोन 79 हिन्जावफ्रा 74 जानांगोन एन्ड एक्सप्लेन खालामबा 84 बेनिफ्राय 79 बेयाव जानांगोन दा बे जाबाय फिजिकेल टेस्टनि बागै आरो फार्स्टआव एग्जाम जागोन एग्जाम पास जाबासो फिजिकेल टेस्टआ 25 km हौवाफोरा हिन्जावफ्रा 14 km 4 आवार्सआव थाबायनांगोन अके बे जाबाय फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट आरो लोगोसे मेडिकेल टेस्ट जागोन एन्ड बेयाव स्केल पेखौ नायदो आरो बैसोआ 18 निफ्राय 32 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबोल जागोन दा फैबाय सेकेन्ड पस्टआव बेनो जाबाय फायारमेनावबो क्लास 10 पास खालामनांगोन हाइटआ बेबादि दङ 165 जानांगोन हौवाफोरा नोंथांमोना मोननो हादों आरो सेस्टआ 79 सेन्टिमिटार जानांगोन नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 84 बेयाव जाहैनांगोन दा बिनिया नोंथांमोना ओरैबायदि खारनांगोन 100 मिटार्स खारनांगोन 10 केजि बेग लानानै 1 मिनिटआव अके माने बजा लानानै खारनांगोन आरो बे जोबनाय लोगो लोगो नेक्स्टआव 1500 मिटार्स खारनांगोन 8 मिनिट 30 सेकेन्डआव आरोबाव नोंथांमोना क्लाइम्बिं एबा गाखोनांगोन अके स' गाखोनाय जागोन दा हमना ला 1600 मिटार्सनि गेजेराव 1500 नोंथांमोना खारनांगौ आरो लोगो लोगो आरोबाव नोंथांमोना दुरुङाव गाखोनांगोन 8 फिट नोंथांमोना मानखोनांगोन दुरुङाव अके हमनानै देन हाइ जाम्पबो दङ हाइ जाम्पआ 107 सेन्टिमिटार बेनिफ्राय लं जाम्पआ 11 फिट नोंथांमोना जास्ट क्वालिफाइडल' खालामनांगौ बेयाव खुनु एक्सेलेन्ट गैया देन नोंथांमोननि 6/6 बेनिफ्राय 6/12 बेयाव दङ बे जाबाय मेडिकेल टेस्ट दा सेलारि दङ प्लास नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 32 इयार्ससिम बेयावबो नोंथांमोना माने हागोन आरो देन नेक्स्टआव कनस्टेबल सिभिल पुलिस आरो लोगोसे नोंथांमोननि गोबांथार बेयाव बेटेलियन दङ बेयाव 10 पास खालामबानो बेयावबो इलिजिबोल जागोन दा बिनि हाइटआ 165 हौवाफोरा हिन्जावफ्रा 157 बेयाव मोनदों दा सेसखौबो नोंथांमोना नायदो गासैबो केटेगरियानो बेयाव सेम जानांगोन
देन फैबाय फिजिकेल टेस्टआ 100 मिटार्सखौ खारनांगोन हौवाफोरा 16 सेकेन्डआव अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै नाय आरो लोगोसे हिन्जावफ्रा 19 सेकेन्डआव बेखौ खारनांगोन आरो दे नेक्स्टआव आरोबाव दंबावो 1500 मिटार्सखौहाय 8 मिनिटआव खारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा बेयाव ओरैबायदि दङ 800 मिटार्सखौहाय 5 मिनिट्सआव खारनांगोन आरो लं जाम्प दङ हाइ जाम्प दङ बेखौ नोंथांमोना नायदो स्क्रिनशट खालामनानै जेरैहाय 107 बेनिफ्राय 11 फिट बेबायदि दङ बेखौ नोंथांमोना मिन्थिखासिगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननिया बेयावबो 10 पास जानो हागोन जुदि गोसो दङबा खालामबानो जाबाय बैसोआ किन्तु एसे खम 18 निफ्राय 22 इयार्ससिमल' बे पस्टआव इलिजिबल जागोन स' नेक्स्टआव लेडि कनस्टेबल हिन्जावफोरनि कनस्टेबलाव नायोब्ला हाइटआ 157 10 पास खालामनांगोन अके स' बेयाव नोंथांमोना मोनदों आरो बेखौबो स्क्रिनशट खालामना लादो जायफ्रा गोसो दङ दा बिनि फिजिकेल टेस्टआ 100 मिटार्सखौहाय 19 सेकेन्डआव खारनांगोन बेनिफ्राय बेवहाय 1500 गैया 800 मिटार्सखौ खारनांगोन 5 मिनिटआव हाइ जाम्प दङ 90 सेन्टिमिटार बेनिफ्राय लं जाम्पआ 9 फिट बेयाव बारनांगोन आरो बेयाव मेडिकेल टेस्टबो दङ नोंथांमोनखौ माने गासैयावबो मेडिकेल टेस्टआ दङ बैसोआ 18 निफ्राय 22 इयार्ससिम बेयावबो स' नेक्स्टआव लेफ्ट एटेन्डेन्टआव फैयोब्ला 10 पास खालामनो हागोन बैसोआ नोंथांमोना 18 निफ्राय 35 इयार्ससिम बेयाव हादों जायफ्रा गोसो दङ खालामबानो जाबाय क्लास 10 पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव हागोन देन नेक्स्टआव एमटिएसआव 10 पास खालामबानो जागोन लोगोसे आइटिआइ दङबाबो जागोन आरो बिनि सेलारिया 18 निफ्राय 56,000 मोनगोन पर मान्थ बैसोआ 18 निफ्राय 35 इयार्ससिम दा बेखायनो गासैखौबो नायजोबदो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा बेयाव जेब्ला फिजिकेल टेस्टआव थांगोन बा एग्जामाव थांगोन जायखिजाया आधार कार्ड एबा भटार कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स एनि वान आइडि प्रुफ नोंथांमोना लांफाथारनांगोन होमबासो एग्जाम सेन्टाराव नोंथांमोनखौ हाबहोनाय जागोन दा एग्जाम सेन्टारा जेब्ला अनलाइन प्रसेसआव थांगोन अब्लासो नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन एग्जाम फिसआ गावसोरनिया 150 बाट जोंनिया 200 बेयाव पेमेन्टखौ नोंथांमोना अनलाइन दाननांगोन अके थ' बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे सिलेक्सन प्रसेस आरो जों डाइरेक्ट एग्जामखौ नायसै स्टेज 1 2 3 दङ फार्स्टआव एग्जाम फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जागोन जों बेखायनो एग्जामखौ जों नायसै बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन दा बे जाबाय एग्जाम प्रसेस अके एग्जामा मा नोंथांमोना हजों अरुणाचल थांनानै एग्जामखौ होनांगोन बेनो जाबाय माल्टिपल चइस टाइपनि एग्जाम जागोन आरो बेयाव नायोब्ला स' नोंथांमोननिया 2 घन्टा टाइम मोनदों 200 मार्क्सनि एसएससिजों सेम जागोन जेनेरेल एवारनेस दङ जिआइ दङ रिजनिं दङ मेथ्स दङ बेनिफ्राय इंलिस दङ गासै 200 मार्क्सनि बेयाव एग्जाम दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे पास खालामनो हायोब्लासो नोंथांमोना मा फिजिकेल टेस्टआव थांनो हागोन दा गासैबो सिलेबास होनाय दंखायो गासै 50 नोंथांमोना 50 मार्क्सनि मोनदों एबा मोनसे साबजेक्टनिफ्राय 25 कुइसन फैगोन आरो 50 मार्क्सनि एग्जाम जागोन टटेल 200नि एग्जाम मोनदों दा बेनोमोन जाय नोंथांमोना गोसो दङ जुदि फरेस्ट गार्ड बा अरुणाचल पुलिसाव गोसो दङबा नोंथांमोना थांदो आरो लोगोसे थाबैनो बेनि रिलिया जागोन आरो थाबनो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा बेनोसोमोन A to Z डिटेल्स बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालाम गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन